गाबोन मुलुगनां आइजो सान। मिरु इउपिपिएल आइजो गांखंआ 8 मार्च मुलुगनां आइजो सान फालिनो साखाफारा। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो आइजो गांखं इउपिपिएलआ गाबोन 8 मार्च एबा मुलुगनां आइजो सानखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनो साखाफारा। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव आइजो सान फालिनो थाखाय गावबागाव खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। फै बिदिब्ला गाबोननि जानो गोनां मुलुगनां आइजो सानखौ लानानै आइजो गांखं गागि आफादनि सासे नेहाथारि बिना गयारिया मा फोरमायखो नायनि। गिबियावनो आं गाबोन जे जोंहा 8 मार्च इन्टारनेशनेल वमेन डे, बे वमेन डेनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो जासिबाय आरो बयनिसिमबो खुलुमहरबाय रायजो राजा आइ आफानिसिम जे जोङो गाबोन इन्टारनेशनेल वमेन डेखौ सेन्ट्रेल वमेन उइंआ बा आइजो गांखंआ चिरां जिल्लाजोंनो लाफानो होननानै चिरां जिल्लाजों लाफानाय जाबाय आरो मोनफ्रोमबो जिल्लाखौ दायथ' हरनाय जादों। गाव गावबागाव जिल्लायाव बिथांमोनहाबो गाजा गोमजायैनो खुंफुंगोन इउपिपिएल आइजो गांखंआ। दा बे खुंफुंनायाव जोंहाबो चिरां जिल्ला, आंबो सासे चिरां जिल्लानि हिसाबै आङो बुंदों जे जोंहा चिरां जिल्लायाव खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव बे गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे फोथाराव थाम थिम खालामदों। दा जोंहा थाम थिम जाबाय, गासिबो बिथिंनि जाजोब्बाय जे जोङो गाबोन जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारा बिथाङा नुजाफैगोन बे खुंग्रिं ओनसोलाव। बेखायनो आङो इउपिपिएल दोलोनि नेहाथारि हिसाबै आङो बयनिसिमबो खावलायो जे रायजो राजा आइ आफा 14 नं दुवार चिरां दुवारनि रायजो राजा आइ आफानिसिम खावलायो जे साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे नुजाफैयो, खुनु पार्टि फिलिंस लायालासिनो बे जोंनि बुहुमनां आइजो सान बे फालिनायाव जाहाथे बाहागो लाफैयो। बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम आखाइ खबजबनानै बयनिसिमबो खावलायहरो। गाहायै बेवहाय मा टपिकनि सायाव आइजोफोरखौ लानानै सावरायनाय जागोन? इन्टारनेशनेल वमेन डे बुहुमनां आइजो सान बेखौ दिनैनि फालिनाय नङा, बहुद गोबावनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो फालिबोबाय थादों। दा बेखौ जोङो जे आइजोआबो गोख्रों जे हौवा माहारिजों समान बाहागो लानो हायो, नैबेनि सायाव जोङो सावरायगोन। जे जोङो दिनैनि मुगायाव आइजोआ आइजो हिसाबै उनफिननानै थायाखै, जोङो हौवा माहारिजोंबो समान समान बाहागो लाफानो हादों। जोङो गोबां आइजोफोरनो सुबुरुन होगोन जे जोंबो आइजो हिसाबै जोङो उन नङा, जोंबो समानै बाहागो लानो हायो। नैबेखौ जोङो सावरायगोन जाहाथे आइजोआ गावनि रैखाथिखौ गाव खालामनानै लानो हायो। बेफोरखौ जोङो रायजो राजा आइ आफानो मिथिहोगोन जे जोङो जेब्लायबो सोनारो जे जों हिनजावसो होननानै साननानै लायो, नैबे जाहाथे रायजो राजानि गोसोआव थाया। जों बिमा माहारिया बयबो समानै आवगायलांनो हायो आरो आवगायलांथों होननानै जोङो बे माखासे बे टपिक्सखौ जोङो सावरायनाय जागोन। बेनि सायावनो आलासिबो लेंनाय जादों जोंहा सेन्ट्रेल हिसाबै जोङो फोरोंगिरिफोर लेंदों, सासे डक्टर लेंदों आरो पुलिस इन्सपेक्टरफोरखौ लेंदों। दा बिथांमोनहाबो नुजाफैगोन। बेखायनो साफ्रोमबो जाहाथे बे मेलाव बाहागो लानानै जाहाथे मिथियो, बेखौ आङो रायजो राजाखौ खावलायबाय। मेडाम, गोजौ थाखोनि आइजो साख्रि मावग्राफोर बेहाय नुजाफैगोन नामा? गोजौ थाखोनि आइजोफोर आरो लोगोसे जोङो मोनसे थांखि लाबावदों जे बे ओनसोल खुंग्रिं थाइखाजरा बा बे 14 चिरां दुवारनि सिङावनो जे जाय बिमाया जोबोद खस्थ'नि गेजेरजों फिसाफोरखौ फोरोंनानै माने साक्सेस जानो हादों, जाफुंसारनो हादों, बे बिमाखौ जों सायख'गोन आरो बिथांनो जों बान्था होनोबो जोङो आवगायदों। बिथांखौ मान बावगोन, थारमाने जोङो मान बावगोन, आर'नाइ होनानै जों बिथांमोनखौ मान बावनो होननानै थांखि लादों। गेवलां मेलाव आलासि हिसाबै सोर सोर बेयाव बाहागो लादों? जोंहा गोबां आलासि लेंनाय जादों। मानगोनां गिबियावनो चिफ सारा फैगोन, बिथाङा प्रमद बर' सार, आरो लोगोसे जोंहा लकेल एमएलए थाबाय, क'क्राझारनि एमएलए थागोन आरो जोंनि पार्टि लिडारफोर थागोन, गोबां दैदेनगिरिफोर फैगोन, इएमफोर थागोन, एमसिएलएफोर थागोन।
जोंहा नमिनेटेड MCLA दङ सासे, बिथाङा दिनैनो सफैखाबाय, बिथाङा बाहागो लाफैदों दिनैनिफ्रायनो। दा बेखायनो गोबां आलासिफोर नुजाफैगोन, बेखायनो रायजो राजायाबो जाहाथे बाहागो लाफैयो।